दिनै रुंसारि जालांदों बेखौथ' एकदमबारे माने बिखुङाव दानदों देगारजों होदों। जाय मानसिया रुंसारि जालांदों बेखौ बिखुङाव दानदों आरो उदैयाव देगारजों सुग्लिनानै बुथारदों। बे माब्रैहाय जादों नोंथांमोना निस्सय मैया दाख्लैनिफ्रायनो बा सिगांनिफ्रायनो ससियेल मिडियानि जुगजों खोनागासिनो दङ एबा ससियेल मिडियानि थ्रुयै नोंथांमोना मिथिनो मोनगासिनो दङ। जेरैबायदि थांनाय 3 थारिखआव दुधनायाव बैसागु फांसनाव सासे बर' आइजोआ बा बर' सिख्लाया हिन्जावसाया बैसागु फांसन नायनो थांनायाव मुस्लिमफ्रा 3 4 लोगो नांनानै जिनाहारि खालामदोंमोन अर्थात रेप खालामदोंमोन। बे रेप खालामनायनि गेजेरजों बै हिन्जावसानि गामिनिफ्राय माखासे बेयाव मिलायनो एबा सावरायनो होननानै थांनायाव बिथांमोना मा खालामदों बै हिन्जावसानि गामिनि मानसिफोरखौ एटेक खालामफिनदों। एटेक खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ दांख्लाब सुख्लाब खालामदों। सोरखौबा गोदोनायाव दानदों, सोरखौबा बिदिनो मोदोमाव दानहरदों, सोरखौबा बिदिनो आखाइफ्राव नानांथा जायगायाव दाननानै हरबाय। आरो जाय बिथाङा थैनानै थांबाय बे बिथांखौथ' बिखुङावबो दानदों देगारजोंबो सुदों उदैयाव। ना नोंथांमोना सिगांनि भिडिअ इन्ट्र' नुनानै निस्सय बुजि मोनखादों नङा होमबा? दा बे भिडिअखौ होनायनि सिगां आङो नोंथांमोननो माखासे फेरेंगा बसुमतारी अर्थात रनजित बसुमतारी बिथाङा फरेस्टनि मिनिस्टार नङा होमबा बिटिआरनि, बे बिथाङा बे बिसारनि सायाव एबा बे केसनि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना निस्सय फारसेनिफ्रायनो फारि फारि खोनासंबा बुजि मोनगोन एबा मिथिजोबगोन होननानै आं आसा खालामो। नोंथांमोना गोबाङानो नुखाबायबो बा गोबाङानो नुवाखैबो जानो हागौ, थेवब्लाबो नोंथांमोना जाहाथे मोजाङै नायनानै लागोन होननानै आं आसा खालामदों। रनजित बसुमतारी अर्थात फेरेंगा बसुमतारीया बेखौनो बुंदों जे जोंहा सरकार फालनिफ्राय डाइरेक्टलि जेबो बुंनो हाया। बिथाङा बुंदों सरकार फालनिफ्राय जेबो डाइरेक्टलि बुंनो हाया, नाथाय सरकार फालनिफ्राय जिबायदि साजा होनांगौ बे साजाखौ बिथांमोनखौ होनाय जागोन। बिथांमोना गोजौ लेभेलसिम सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ नारसिनगोन एबा बिथांमोननि केसखौ गोरा खालामगोन होननानै बुंदों। आरो जाय बिथांनि न'खराव रुंसारि जानानै थांबाय बे रुंसारि न'खरा माने गोबां गोरिब न'खर होननानै बुंदों। बे गोरिब न'खराव रनजित बसुमतारी अर्थात फेरेंगा बसुमतारीया गावसिनि सरकार फालनिफ्राय माने भजखौ एबा सारदखौ खुंनो थाखाय सहाय हरगोन होननानै बुंदों। मानोना बिसोरनि न'खराव जेबो राहा गैया जे दिनै भजखौ खुंनो थाखाय। स' बिदिब्ला नोंथांमोना लोगोफोर भिडिअखौ फारसेनिफ्राय फारि फारि नायनानै लादो। दायो रनजित बसुमतारीया मा बाथ्रा बुंदों बिनि भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोनानै लानो हासिगोन। दुधनैनि बे जाथायखौ खोनानानै जोङो सरकारनिफ्राय बिथां एमएलए मानाव गेदेर जिरन बसुमतारी आरो आं जोंनि बिटिआर सरकारनि जानानै रिप्रेजेन्टेटिभ जानानै जों नुजाफैदों। खोब दुखु मोनदों। जाय जाथाया जाथावनाङामोन। दिनैनि बे 21st सेन्सुरियाव आसामाव सान्थि गायसननायनि उनाव सोरबाया असान्थि सृष्टि खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। जिखियानो जायाथों जोङो दुखु फोरमायनायखौ जों नैबे न'खरनि बिब'निसिमबो हरनाय थाबाय, बिथांनि न'खरनि गासैबो सोद्रोमानिसिम हरबाय दुखु फोरमायनायखौ। लोगोसे जों बेखौनो न'खरनि गागिफोरनिसिम बा गामिनि रायजो राजानिसिम मोनसे जोङो फोरमायथिना होनो नागिरदों। आस्था जोङो होगोन। जोङो सरकार जानानै जोंनि बिटिआर सरकारा बेवहाय बर' अनाबर'नि बाथ्रा गैया। जोंनि बर' फिसाया जानाय हिसाबै जोङो फैनो गोनां जादों। मा जादों मा मादों जों बेखौ उदिस लानो थाखाय बिनि सोमोन्दै जोङो आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायगोन। आरो मानब गेदेर चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया निस्सय बिनि सायाव खोब पजिटिभ राहा लागोन जोंहा फोथायनाय दं। आरो जोङो गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि प्रेसार होनानै बै दायनिगिरिनि सायाव एक्सन लानो हायो बेखौ जोङो राहा लामा लागोन। दुखुनांथाव बाथ्रा, न'खरा रांखान्थि बिथिङाव खोब लोरबां। जोङो बेखौ सावरायलायगोन। दा बिथांनि न'खराव फिसाजो उन्दै सासे फरायबाय दङ क्लास 9आव आरो सासे फिसाला गेदेर दङ जाय माने दा बेखार जानानै दङ। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो डाइरेक्टलि बेफोरबायदि दा जेबो बुंथ'नो हाया। जों सावरायलायनायनि गेजेरजों मा राहा लानो हायो जों नायगोन। अब्लाबो बिथांनि न'खरनि सारादुनि थाखाय जोंनि सरकारनिफ्राय निस्सय सारादुखौ खुंफुंनायनि थाखाय जों हेफाजाब होनो राहा लागोन। जाथाया बेखिनि ओनसोलावल' जाया, गुबुन गुबुन जायगायावबो जायो। नाथाय बैफोर खाबु फलानफोरनिफ्राय गावखौ माबोरै सांग्रांथि थानांगौ होनना सानो? सिखारिया जेब्लायबो सिखार खालामखानो नाजाखागोन। खिन्थु जोंनि हारिया मानो सिखार खालामजाबाय थानांगौ जाखो? जाय हारिया 7,000 बोसोरनिख्रुइबो बांसिन बे हालामावनो रायजो जाबाय आरो बे हारिया दिनै मूर्ख जानानै थानायनि सम गैलिया, लोंग्लुं जाग्लुं थानायनि सम गैलिया। जोङो सांग्रां जानांगोन। हारिखौ लेखा गोरों खालामनायजों लोगोसे हारिया खौसे जानायनि सम फैदों। नाथाय गोबां मानसिया राजखान्थिनि देवनायाव जोंनि हारिखौ बोखावफ्लेनानै बायदिसिना दुरबलताखौ दिन्थिनायनि जाहोनावनो जोंनि साखाथि फाखाथि जाय जोंनिख्रुइ गोहो गोरासिन गावसोरखौ सानना लायो
बेफोरो माखासे दुष्कृतिकारि हिसाबै जोंनि बेरेखायै खामानि मावदों। जेखियानो जाथों अब्लाबो दायनिगिरिया दायनिगिरियानोखा। बियो बेवहाय जात पातनि खोन्था गैया, हिन्दु मुसलमान बर' अना-बर'नि खोन्था गैया। गासैबो दायनिगिरियानो साजा मोनखागोन, बेखौ जों मालाबाबो निमाहा होआ। जोंनि सरकारनिफ्राय जेसेबां हायो जों बेखौ बेबस्था लागोन। रनजित बसुमतारी सारा अर्थात फरेस्टनि EM बिथाङा मा बाथ्रा बुंखो बै न'खरनि सायाव एबा बै केसखौ लानानै मा बाथ्रा फोरमायखो नोंथांमोना फारसे फारि फारि खोनानो मोनबाय। दा नोंथांमोना बुजिनानै नायदो, दिनै जोंनि बर' समाजावल' बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थायो। जोंनि बर' आइजो जेसांखिनि गुबुन हारिजों जिनाहारि खालामजादों, गुबुनफोरजों रेप खालामजादों, गुबुनफोरजों किडनेप खालामजादों, बे केसा गासिबो जोंहा मुस्लिमनि आखायाव जागासिनो दङ। दिनै जोंहा सान्ति सुक्ति मोनसे फैबाय, बे बाथ्राखौ रनजित बसुमतारीया बुंदों, अर्थात फेरेंगा बसुमतारीया बुंदों। सान्ति सुक्तिनि गेजेरजोंबो दिनै मुसलमानफोरा जोंनि बर'फोरखौ अर्थात बर' आइजो एबा बर' लाइमोन सिख्लाफोरखौ रेप खालामनाय, जिनाहारि खालामनाय बेफोरबायदि जाथाया जाफ्लेगासिनो दङ। आरो नोंथांमोना गोबाङानो मिथिगौ एबा गोबाङानो बुजि मोनगौ, सिगांनिफ्रायनो नुनाय मानि बेफोरबायदि जाथाया जोंहा मुस्लिमफ्रानो जोंनि बर' आइजोफोरखौ बरबाद खालामगासिनो दङ एबा बर' लाइमोन सिख्लाफोरनि लाइफखौ धंस एबा फोजोबनानै होगासिनो दङ। दा जाय हक नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नुनानै निस्सय बुजि मोनदों रनजित बसुमतारीया मा बाथ्रा बुंदों। दायो नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'आव नैबे बुथारजानाय गामिनि एबा जाय लाइमोन सिख्लासाया जिनाहारि खालामजादोंमोन बै गामिनि मानसिफ्रा अर्थात जाय बुथारजाग्रा बे न'खरनि सुबुङा आरो बुंनाय बायदिब्ला जाय बिथाङा थैनानै थांबाय बे बिथांनिनो असे बिदाया दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों। नोंथांमोनहा जाहाथे जोबजासिम नाय, अब्लानो नोंथांमोना फारसे फारि फारि मिथि मोनगोन आरो बुजि मोनगोन। दिनै मुस्लिमफ्रा बिथांमोनखौ माबायदि एबा बबे खायदाजों बबे आदबजों एटेक खालामदों, सिगाङाव जानानै थांनाय जिनाहारि खालामनायनि अर्थात रेप खालामनायनि सायाव बिथांमोना सावरायनो थांनायाव मुस्लिम जायगायाव एबा मुसलमानफोरनि गामियाव थांनायाव दिनै बर'फोरखौ अभारटेक खालामदों आरो एटेक खालामनायनि गेजेरजों दानख्लाब सुख्लाब खालामनानै सासे सुबुंखौथ' जिउ खहा खालामहरबाय। दा बिनि गेजेरजों बिथांमोनखौ पुलिसफ्रा अलरेडि एरेस्ट खालामबाय। एरेस्ट खालामनायनि गेजेरजों बिथांमोननि केसा माबायदि, बेसेबां दफानि गेजेरजों, बेसेबां केस नाम्बारनि गेजेरजों बिथांमोनखौ साजा होनाय जागोन, बिनि जेबो थिरांथा गैया। आरो नुनो मोनाखै जे जोंनि बर'फ्रा बे केसनि सायाव होसिखावनाय रावखौबो नुनो मोनाखै। दिनै जोंनि साननाय बायदिब्ला बा आंनि साननाय बायदिब्ला दै रायजोफोर, आंनि मोन्दांथियाव बिथांमोननि केसा गिदिरनिफ्राय गिदिरल' नङा, बिथांमोननि केसा फासिनि साजा जानांगौ। जेथिया फासिनि साजा जागोन अब्लासो बै बिथां थैनानै थांनाय एबा जाय बिथांजोआ रेप खालामजादों एबा जिनाहारि खालामजादों बै बिथांमोननि आत्माया सान्ति जागोन आरो गासै बर' सुबुंनि साननाय हनाया फुरा जागोन होननानै जों मिथि मोनदों। मानोना बिथांमोना डाबल खामानि मावबाय। दिनै लाइमोन सासे हिन्जावसाखौ रेप खालामनायनि गेजेरजों आरो बिनि गेजेराव समाधान खालामनो एबा सावरायनो थांनायाव दिनै सासे इयां जेनेरेसनाव जाफुबाय थानाय लाइमोन सेंग्राखौ बिथांमोना जिउ खहा खालामबाय। दिनै माबोरै बेफोरबायदि जानो मोननांगौ बारे बारे नोंथांमोना निस्सय बुजिखायो एबा मिथिखायो। दा बांद्राय गोलावखौ आं बुंनो सानलिया, नोंथांमोना बे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ एबा जाय न'खराव मानसि थैजादों, जि न'खराव बेफोरबायदि खालामजादों, बै गामियारिनि असे थैनानै थांनायनि बिदाया मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना फारसे फारि फारि खोनासंनानै बुजिनानै लानो हासिगोन। बिनानाव सानै बिसोरखौ लांनानै जाबादि बिसोरो जिनाहारि मावदों, ओमफ्राय बिसोरखौ लामायाव हगारनानै गोलांदों। बेजों लोगोसे जेब्ला जोंनि गामिनि आंनि फंबायमोन लोगोसे गामिनि माखासे बिसोरजों माने रायलायना थांनायनो बिसोरो माने जायफ्रा मुस्लिम कमिउनिटिनि दुथां सुबुंफोर दङ, बिसोरो जोंनि फंबाय, जोंनि गामिनि मानसिफोरजों सिखाजों दानदों आरो ओमफ्राय आंनि बिदा सासेखौ खर' दानदों आरो फंबाय सासेखौ बेबायदि गद'आव दानदों। ओमफ्राय जाय दिनै रुंसारि जालांदों बेखौथ' एकदमबारे माने बिखुङाव दानदों, देगारजों होदों। आरो बेफोर दानग्रा मानसिफ्रा बे जायफ्रा रेप खालामदों बिसोरल' नङा, बिसोरनि न'खरनिफ्राय बिसोरनि बिदा फंबाय बिनानाव गासैबो लोगो जानानै ओमफ्राय गामिनिबो गोबां सुबुंफ्रा ओंखारदों। ओमफ्राय बिदि आंनि फंबायखौ दिनै दाननानै बुथारगारबाय बिसोरो। थ' जों दुखु मोनदों, बुहुद दुखु मोनदों, गोसोआ दिनै गाबखाङो। मानो होनबा जों दिनै गावनि फंबायखौ खोमानांबाय, लोगोसे जोंनि जे बे बिनानावफोरखौबो दिनै नस्थ' खालामबाय बिसोरो। आरो घटनाया बेल' नङा, जेथिया 2020 डिसेम्बराव राजमेला जानानै दङमोन, बै समावबो जाय मानसिया दिनै दानदों, रेप खालामदों, बिसोरनो माने जोंनि सासे बिनानावखौ थगायनानै बुस्लायनानै लांदोंमोन, किडनेप खालामदोंमोन।
इखौबो जोङो जेने थेने पुलिस प्रशासन लोगोसे जोंनि जेबे डिस्ट्रिक्ट बर' आबसु जोंनि स्टुडेन्ट इउनियन दङ बिसोरनि हेफाजाब लानानै जोङो बेखौ जेने थेने उद्धार खालामनो हादों बेनिफ्राय उद्धार खालामनायनि उनाव बेखौ बे सेंग्राखौ जेलाव लांदोंमोन ओमफ्राय दिनै बेलाव बियो मास मोनथाम जेलाव थानानै मास मोनसेयानो जायाखै बे गनानै फैनाया बिनो आरो बेबायदि बियो दुष्कर्मखौ मावबाय माने बियो माबो जायो बिसोरो जोंखौ मोनसे टारगेट खालामनानैसो माने नासयगासिनो दङ थ' जोंथ' माब्लाबाबो बिसोरखौ माने बिसोरनि बिनानाव बिसोरनि बिमा जों माब्लाबाबो गाज्रि नोजोरजों नायाखै बिसोर मानो बिदि नायबाय थानो थ' जों दुखु मोनदों आरो जोंनि जेबे पुलिस प्रशासन दङ बिसोर जाहाथे बिसोरखौ स्ट्रिक्ट एक्सन लायो दिनै जेलाव लांदोंल' मात्र खिन्थु बिसोरखौथ' दाय दण्ड दिनैहालागै होनाय जायाखै जोंनो नांगौ बिसोरखौ जोङो फासिनि दाबि खालामदों जाहाथे जे बे सरकार दङ दायो बे सरकारा जाहाथे गुथुरनिफ्राय गुथुर बिसोरखौ सास्ति होयो बेखौनो आं गोसो गोरबोनिफ्राय लोगोसे जोंनि गामि बर' माहारिनिफ्राय जानानै आङो दाबि